बैसागुखौ बबे समनिफ्राय माब्लानिफ्राय सोर बेखौ रंजाजेनामोन बेखौ बुंनांगौआ गोब्राब आरो जों बेखौनो सिदा सिदि बुंबोदों बर जाथिया जेब्ला समनिफ्राय बे बुहुमाव रायजो जाबोदों जोनोम मोनदों बे समनिफ्रायनो हयथ' रंजानाया जोंनि गेजेराव फैफादों नाथाय बोथोरजों लोगोसे मुगाजों लोगोसे जोंनि रंजानायनि जे मोनसे थासारि बेयो सम सम गुस्लायबोबाय थानाय जादों गोदोनि रंजानाय गेजेर ससेनि रंजानाय आरो आथिखालनि जे रंजानाय बेनि जे महर बेखौ जोङो गुबुन गुबुन रोखोमै नुनो मोनबोदों नाथाय बेनि जे मोनसे फारिखान्थि रंजानायनि जे मोनसे फारिखान्थि बेखौ जुदि जों नोजोर होयोब्ला बोसोरफ्रोमबो जोंनि बैसागु रंजानायनि जे मोनसे महर बेखौ जोङो गोदान गोदान दाजाबथायखौ जों नुनो मोनदों गोदान गोदान मोनसे सोरजि मेथाइनि सायाव सोरजिनाय मोसानायनि सायाव सोरजिनाय बेखौ जों नुबोबाय थानाय जादों आरो जोंनि थाखाय खोब मोजां आथिखालाव जोङो आरोबाव मोनसे दाजाबथायखौ नुनो मोनदों बर'आव दिनै दाख्लैसो जोंनि भारत हादराव जोंनि बर'नि हारिमु जोंनि जानाय लोंनाय बेखौ जों दिनैहाय जोंनि बर' जाथिनिनो होननानै जों मोनसे रेजिस्टार्ड खालामनो जों हादों खाग्राबारि माइनाव जुबुक संघ बिथांमोननि बैसागु फोरबो फालिनाया देग्लायजों 50 बोसोर जानाय लोगो लोगो सनाथि मायथाइ फोरबो फालिदों बिनि मिनि सुपारस्टार डेन्स कम्पिटिशनाव त्रिसा ब्रह्मआ सेथि बान्थाखौ आवग्रिनो हादों आरो बे बान्थाखौनो हरदों कालचारेल साब कमिटिनि इनचार्ज एबा चेयारमेन बिथां संखां बसुमतारिया Hello जों बैसागु फोरबोआव आंखौ लेंहरनानै सोर खाखोमा गारबायलै आगै उन्दुनाय गोसोखौ फोजाखांनानै आंखौसो गोदाव होबाय रायजो जानोखौ सानदोंमोन नाथाय ससेयावनो जौ पार्टि होनना बुरिफ्रा बासि गारबाय Thank you.